गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों आसाम पुलिस फरेस्ट गार्ड जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर। दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन मानोना मेथ्सनि बेफोर कुइसनफोरा जायखिजाया साख्रिनि आनजादफोरावनो फैयो। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांथार। नोंथांमोननि कमेन्टनि सायाव आङो मोननैसो रिप्लाइ होनो सानदों। सासे बिथाङा कमेन्ट खालामहरदोंमोन आंनि फोरोंनायखौ एसे स्पिडद्राय जायो होननानै। जोबोद मोजां जादों कमेन्ट खालामनाया। आङो हागौमानि लासै फोरोंनो नाजागोन। आरो सासे बिथाङा कमेन्ट खालामदोंमोन हेन्ड राइटिंखौ एसे फोसाबनो थाखाय। नंगौ आंनि हेन्ड राइटिंआ जेरैबायदि मोजां जानांगौ बेबायदि जायाखै आङो सानदों। मानो जायाखै होननानै बुङोब्ला आङो गुसुं समनि गेजेरावनो आङो भिडिअखौ खालामनांगौ जायो। जायफोरा आंनि भिडिअ नायबाय थायो नोंथांमोना मिथिखागोन आङो जेब्लायबो भिडिअआव बुंनाय जाखायो। बे जाहैबाय आङो मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय 7:30 रिंगासिमनि गेजेरावनो आङो खालामनांगौ जायो। बिनि गेजेरावनो आङो खालामो। ओंखायनो आङो एसे लिरनानै खोमोरलाय मालाय जानायाव एसे हाखु दाखु जायो। बेखायनो आङो एसेग्राबनि फोजोबस्लाबनो हाया। दा गिबि कुइसनाव दङ बाहाय सोंदों नै if 1 cubed plus 2 cubed plus थांबाय थाबाय दाना plus 10 cubed equal 3025 then 4 plus 32 plus 108 plus 4000 is equal to होननानै सोंदों। बे कुइसना जाहैबाय सासे बिथाङा बे कुइसनखौ वाट्सएपआव हरदों। वाट्सएपआव हरनानै बिथाङा बे कुइसननि फिननायखौ मावफुंनो थिनहरदों। बेनिखायनो आङो नैबे कुइसनखौ नैबे भिडिअनि गेजेरजों लाबोनाय जाबाय। नोंथांनिसिम जोबोद जोबोद साबायखर नोंथाङा बे कुइसनखौ हरनानै आंनो भिडिअ खालामनो सुबिदा होनायनि थाखाय। बे कुइसना जोंना एग्जामफोरनि थाखाय जोबोद गोनांथार। मानोना जायखिजाया साख्रिनि आनजादफोरावनो बेबायदि कुइसना माब्लाबाफोर फैनो हागौ। बेखायनो नोंथांमोना नायनानै ला। आरो जाय बिथाङा बेखौ हरदों नोंथाङाबो नायबानो जाबाय। आङो वाट्सएपनि गेजेरजों बुंहरखादोंमोन आङो इउटुबाव भिडिअनि गेजेरजों लाबोनाय जासिगोन नोंथाङा इउटुबाव नायबानो जाबाय होननानै। दा नोंथाङा नायनो हासिगोन। बाहाय ओरैबायदि कुइसना सोंदों आरो माने 1 क्यूब प्लास 2 क्यूब प्लास बिदिनो प्लास 10 क्यूबनि माना होनाय दङ 3025 बेबायदि होनाय दङ। बिनि माना बे होनाय दङ आरो। होमबा दाना नैबे 4 प्लास 32 प्लास 108 प्लास 4000 इज इकुवेल टु बिनि समानाव मा जागोन होननानै सोंदों। जोङो एन्सारखौ खालामनायनि सिगां जोङो माने कुइसनखौ मोजाङै बुजिग्रोनांगौ जायो। जेब्ला जोङो कुइसनखौ बुजिगोन अब्लासो जोङो मावफुंनो हायो। बेखायनो नोंथांमोना कुइसनखौ मोजाङै बुजिनो नाजा। नट्स खालामबानो जाबाय। दा ओरैबायदि जासिगोन जोंना नैबेखौ जोङो सिफायनानै लानांगोन। नैबेनि समानावथ' जोंना मानानो होखाजोबनाय दङ। दाना जोङो बेखौ बेबायदि महराव जोङो लांनांगोन। दा बेबायदि महराव जुदि लांनांगौबा जों मा कमन लानो हायोनो जोंना बाहाय 4 कमन लानो हायो। गोसोआव मोजाङै 4 कमन लानो हायो। 4 जों जों मा खालामगोन 4 जों 1 सानजाबबा जोंना मा जायो 4 जायो। प्लास 4 जों 8 सानजाबबा जोंना मा जायो 32 जायो। दाना 4 जों जोंना मा सानजाबनांगोन 4 जों मा सानजाबोबा जोंना 108 जागोन जोङो सानजाबना नायनो हायो। 4 जों 27 जों सानजाबबा 108 जायो। नोंथांमोनाबो सानजाबनो हागोन। दाना थांबाय थानानै दाना 4000 बेखौ 4 जों मा सानजाबनांगोन 1000 जों सानजाबनांगोन। 1000 जों सानजाबबा मा जागोन बेयो 4000 जाहैगोन। बेबायदि जागोन। दाना बेबायदि जाबाय बियो। होमबा जोङो दाना नैबेखौ मा खालामनो हायो बे 4 आथ' 4 थाबाय। दाना 1 क्यूब खालामनो हायो जोङो। 1 सानजाब 1 मोनथाम सानजाबबा जोंना 1 आनो जायो। प्लास जोंना 8 खौ जों मा खालामनो हायो 2 क्यूब खालामनो हायो। मानोना 2 मोनथाम सानजाबोबा 2 मोनथाम सानजाबा जोंना मा जायो 8 जायो जोंना। ओमफ्रायो 27 बे 27 आ मारै जागोन 3 क्यूब बेबायदि खालामनो हायो। 3 मोनथाम सानजाबोबा 27 जागोन बियो। प्लास दाना थांबाय थाबाय बियो। दाना जों बेखौ मा खालामनो हायो 10 क्यूब बेबायदि खालामनो हायो आरो। माने 10 मोनथाम सानजाबबा 1000 जागोन जोंना। दाना बेबायदि जाबाय होनबा दाना नायदो नैबेनि महराव एखे जाबाय 1 क्यूब प्लास 2 क्यूब प्लास 3 क्यूब बिदि जाहैबाय आरो। ओमफ्राय दाना थांबाय थानानै 10 क्यूब जाहैबाय। माने बेहाय नोंथांमोना बुजिनांगोन बेयो 1 2 3 बिदि थांबाय थागौमोन 9 10 सिम थांगौमोन बियो। बाहाय नैबे 3 थादेरदों नोंथांमोना कनफिउज जानो हागौ। 3 थानाया जेबो नङा मानोना बेयावबो 3 थाबाबो जेबो उसुबिदा गैयामोन। माने जोङो 1 निफ्राय जागायनानै 10 सिम थांखादों नालाय बेबायदि आरो। दा नायनोसै 4 इनटु दाना नैबेनि मानाथ' होखानाय दङ बेसेबांलाय दङ नैबेनि माना होखानाय दङ जाहैबाय 3025 होखानाय दङ। बाहायनो 3025 खौ जोङो होनो हासिगोन। दाना मा खालामनांगौ नैबे 4 जों 3025 जों सानजाबबानो एन्सारखौ मोनसिगोन आरो। होमबा 3025 जों जों मा सानजाबगोन 4 खौ सानजाबगोन होनबानो एन्सारा जासिगोन। दाना 4 सानजाबबा जोंना मा जायो 20 लाथिख' बाय 2 आटेक 4 सानजाब 2 8 90 10 बाय 1 आटेक। दाना 4 सानजाब लाथिख' लाथिख' सिया फैबाय 4 सानजाब 3 12 मा जाबाय एन्सारा 12100 12,100
बेनो जाहैबाय थार फिननाया बेनो फिननाया दा नेक्स्टआव दङ जाहैबाय नै बाहाय सोंनो जाहैबाय नै 2 स्क्वायर प्लस 4 स्क्वायर प्लस 6 स्क्वायर प्लस माने थांबाय थानानै प्लस 80 स्क्वायर आरो दा नैबे कुइसना जाहैबाय सासे बिथाङा बेखौ कमेन्टआव हरदों कमेन्ट खालामहरदों आरो बिनि मावफुंथायखौ एबा सल्भखौ नांगौ होननानै बे एन्सारखौ नांगौ होननानै आङो बेखायनो लाबोनाय जादों बेबो नाम्बार सिस्टेमनि जोंना जोबोद इम्पर्टेन्ट बे कुइसनाबो बेखायनो आङो लाबोनाय जादों दा बेखौ ओरैबायदि खालामनांगोन जोङो बेयो मोनसे मा अनजिमानो बियो जरा अनजिमाया दङ बेयो नै 2 निफ्राय जोंना 4 6 बिदि थांबाय थादों आरो बे मोनसे मा अनजिमा होनबा जोङो बेखौ मा अनजिमा होननानै सानना लानो हायो मोनसे जरा अनजिमा होननानै जोङो साननानै लानो हायो बे जाहैबाय जरा अनजिमा दा जोङो जरा अनजिमा जाबायब्ला जोंनो बेनि जोङो माबोरै दिहुनो दाना नायनो दा ओरैबायदि खालाम जोंना मोनसे फर्मुला दङ बे फर्मुलाया जाहैबाय 2 into n plus 1 ओमफ्राय बाहायबो 2n plus 1 बाहाय जोंना मा दं 3 दङ नैबे फर्मुलाखौ गोसोआव ला जरा अनजिमानि बर्गनि जुदि दाजाबगासै दिहुननांगौ जायोब्ला फर्मुलाया नैबे बे फर्मुलाजों जोङो दिहुननो हायो दा नायनो माबोरै जायो 2 into जोंना मा जागोन 3 थाबाय दाना अनजिमा जोंना मोनबेसे जागोन जरा जोंना अनजिमाया गासै 80 सिम थांदोंमोन दे 80 स्क्वायर जादों खिन्थु 80 सिम थांनायाव जोंना जरा अनजिमाया जोंना 80 था जादों बे नङा बेखौ गोसोआव ला जरा अनजिमाया बेसे जागोन 2 निफ्राय 80 सिमनि गेजेराव जोंना अनजिमाया मोनबेसे दङ बाहाय दङ जाहैबाय जोंना 40 था अनजिमा दङ बेखौ गोसोआव ला 40 थाल' अनजिमा दं बाहाय जोंना 40 था अनजिमा दङ 2 निफ्राय 80 सिमनि गेजेराव जरा अनजिमाया 40 था दङ जुदि मिथिंगा अनजिमा होनायमोनब्ला बियो 80 सिम थागौमोन बे जरा अनजिमायाबो जोंना मा थागोन 40 सिम थागोन आरो जरायाबो 40 सिम थागोन होमबा n नि माना जोंना मा होगोन 40 होगोन बाहाय 40 दाजाब 1 जागोन बाहाय आरो बाहाय जोंना मा जागोन 2 into 40 दाजाब 1 बेबायदि जागोन दा नायनो जोंना मा जायो 2 थागोन बाहाय 3 थागोन बाहाय जोंना मा थागोन 40 into 40 जों 1 जों प्लास खालामबा 41 जाहैबाय into 2 जों 40 जों 80 81 by 3 बेबायदि जाहैबाय दाना जों मा खालामनो हागोन जोंना 2 into जाहैबाय दाना जोङो माखौबा दाननो हायो नामा जोङो 81 खौ दाननो हागोन जोङो 3 जों 81 खौ 3 जों मा जागोन 3 सानजाब 2 6 जाहैबाय ओमफ्राय 3 सानजाब 2 6 3 सानजाब 7 मा जाबाय नैसे जाहैबाय दाना 81 खौ जोङो 3 जानोबा 27 बाय जोंना मा जाखो 40 जाहैबाय into 41 into 27 जाहैबाय दाना जोङो नैबेखौ गासिखौबो जों मा खालामनांगोन सानजाबजोबनांसिगोन बेखौ सानजाबजोबानो जोंना एन्सारखौ मोनसिगोन जोङो बाहाय सानजाबनानै लानो हायो 2 जों 40 सानजाबग्रोनोसै 2 जों 40 सानजाबा जोंना मा जागोन 80 जागोन 80 जाहैबाय दाना 80 जाहैबाय 80 जों 41 जों सानजाबसिगोन 41 जों सानजाबबा मा मोनगोन 1 जों लाथिख' सानजाबाथ' लाथिख' जाहैबाय 1 सानजाब 8 8 जाहैबाय 2 सानजाब लाथिख' 2 सानजाब 8 जोंना मा जायोमोन 32 जायोमोन दाना दाजाबबा जोंना मा फैगोन 0 8 2 3 फैबाय जोंना बेबायदि जागोन दाना 3000 मा जाबाय 280 बेजों जों मा खालामनांगोननो नैबे 27 खौ सानजाबनांगोन 27 खौ सानजाबबानो एन्सारा मोनसिगोन दाना सानजाबबा मा जागोन 7 जों लाथिख'जों जोंना लाथिख' जाहैगोन 7 जों 8 जों 56 6 होबाय 5 हाथेक 7 सानजाब 2 14 15 16 17 18 19 9 होबाय 7 सानजाब 3 22 जाहैबाय बाहाय दाना बिनि उनाव जोंना मा दङ 2 जों लाथिख' सानजाबा लाथिख' जाहैबाय 2 सानजाब 8 16 से होबाय 2 सानजाब 2 4 5 ओमफ्राय 2 सानजाब 3 6 जाहैबाय दाना दाजाबबा मा फैबाय 0 फैबाय 6 आनो फैबाय दाजाबबा जोंना मा फैबाय 5 फैगोन दाजाबबा 7 8 दाजाबबा 8 मा जागोन 88560 मा जागोन जोंना एन्सारा 88560 बेबायदि जाहैबाय जोंना होमबा एन्सारा बेनो जाहैबाय दाना नोंथांमोना नैबे फर्मुलाखौ गोसोआव लानांगोन बे फर्मुलाया जोंना जोबोद इम्पर्टेन्ट बे फर्मुलाखौ गोसोआव लानो हाबानो बेबायदि कुइसना जोंना फैयोब्ला बयबो जोङो मावफुंनो हागोन दाना नैबे कुइसनाबो जोबोद इम्पर्टेन्ट बेखायनो बेखौबो लाबोनाय जाबाय बेहाय दिनै फाइन्ड द भेल्यु अफ एक्स माने मा होनदों बर'आव मा होनगौमोन बेखौ आं बर'आव लिरलायनाय जायासै एक्स नि मानखौ दिहुन जागौमोन बियो एक्स नि मानखौ दिहुननांगौ बाहाय दङ जाहैबाय 20% of 250 20% नि 250 जागौमोन आरो प्लास x% of 600 equal 12.5% of 1000 बेबायदि होमबा जों मा होननानै बुजिनांगोन 20 जौखोन्दोनि माने 250 आरो जोंना बर'आवबा मा जागौमोन 250 नि 20% जागौमोन आरो बर'आवबा प्लास दाना
600 नि x% बेखौ दाजाबनानै मा मोनो माना 12.5% of 1000 माने 1000 नि 12.5 जौखोन्दो बेबायदि मोनो। होमबा जोंना नायदो दाना मा जायो एन्सारा बेनि एन्सारखौ जोङो नायनो आङो दिहुननो होनो दा जोङो बेखौ ओरैबायदि खालामनांगोन बाहाय पारसेन्ट होनाय दङ पारसेन्ट 20% होनाय दङ पारसेन्ट होननाय लोगो लोगो जों मा खालामनो हायो बेखौ मोनसे बोखावखोन्दोआव लांनो हायो बोखावखोन्दोआव जुदि लाङोब्ला मा जायोमोन जोंना 20 आ गोजौआव थानानै गाहायाव मा जागोन जोंना 100 जागोन माने पारसेन्टनि ओंथिया बेनो माने 100 नि मादाव 20 होनाय जादों बियो अफ होनाय माने जेब्लाबो गोसोआव ला अफ माब्लाबा नि थागोन बर'निबा बेबायदि थानाय लोगो लोगो जोंना मा होनो हायो सानजाब होनो हायो ओमफ्राय जोंना मा जागोन 250 बेबायदि जागोन प्लास दाना x% माने 100 नि बाहागोनि x अफ होगोन बायबो सानजाब थागोन बा जोंना मा जागोन 600 जासिगोन समान 12.5% होनाय लोगो लोगो बाहायबो मा जागोन जोंना 100 थागोन दा जों ओरैबायदिबो खालामखानो हासै नैबे जोंना मा होनो पइन्टखौ खोमोरखानो हायो पइन्टखौ आङो जुदि खोमोरोब्ला मा जागोन बियो बाहाय पइन्टआ गैला बाहाय 0 मोनसे थादेरगोन आरो माने 0 सानजाब जागोन पइन्ट उनाव मोनसे अनजिमा दं नालाय होमबा जि सानजाबगोन बा बे 0 मोनसे बारायगोन बे पइन्टआ गोमोरगोन अफ होनाय लोगो लोगो जोंना सानजाब होबाय बे 1000 थाहैबाय आरो 1000 थाहैबाय जोंना दाना लायनोसै मा जायो दाना लायोबा दाना लायनोसै दाना जोंना 0 जों 0 दाननो हाबाय 0 जों 0 दानजाबाय ओमफ्राय बे 0 जों बे 0 दानबाय बे 0 जों बे 0 दानबाय ओमफ्राय नैबे 0 जों नैबे 0 दानबाय बे 0 जों बे 0 दानबाय बे 0 जों बे 0 दानबाय बे गैला होमबा जोंना मा थागोन 2 थाबाय आरो 25 थाबाय 2 जों 25 सानजाबबा 50 जाहैबाय बियो दाजाब ओमफ्राय x जों जोंना 6 थाबाय 6x जाहैबाय बियो समान समान 125 आल'सै बाहाय बेखायनो बियो 125 आनो जाहैबाय बियो दाना जों मा खालामदो नैबे 6x खौ लाखिनानै नैबे प्लास मोनो थांबा माइनास जासिगोन 125 खौ नैबे 50 आ मा जासिगोन दानखौ होसिगोन दानखौबा जोंना मा जागोन 75 जागोन बेखौ गोसोआव लाबा जाबाय आं डाइरेक्ट खालामबाय 50 आ नैबे 125 खौ दानख'योबा मा मोनो 75 मोनो गोसोआव लाबा जाबाय 125 खौ जोङो 50 जों दानख'बा 75 मोनगोन आरो नोंथांमोना दानख'नोबो नायनो हागोन दाना मा खालामदो x समान गोजौआव 75 गाहायाव जोंना 6 थाहैबाय माने जे सानजाब जाना दङ नालाय बे राननाय जाहैसिगोन दाना जों मा खालामदो 75 खौ 6 जों रानदो 75 खौ जोङो 6 जों रानबा मा मोनो बेनि एन्सार जासिगोन 10 सानजाब 1 6 5 फैबाय ओमफ्राय 1 फैबाय 10 सानजाब मा जागोन 6 सानजाब 2 12 ओमफ्राय 3 थाबाय पइन्ट होनाय लोगो लोगो लाथिख' फैबाय 6 सानजाब 5 30 बेबायदि जाहैबाय बियो होमबा एन्सारा मा जागोन 12.5 आ जाहैबाय बिनि थार फिननाय नोंथांमोनाबो बेखौ राननो हागोन दा फर्मुलाया बेबायदि आरो दाना बे कुइसनाव दं जाहैबाय दाना बाहाय सोंनो जाहैबाय जुदि x प्लास 1/x इकुवेल 4 अब्ला x स्क्वायर प्लास 1/x स्क्वायर इकुवेल मा जागोन होननानै सोंदों बेबायदि कुइसनाबो जोंना माने साख्रिनि आनजादफोराव फैयो बेखायनो जोङो बेखौबो मोजाङै सोलोंनांगोन दा बाहाय x प्लास 1/x नि माना होनाय थागोन ओमफ्राय 4 होनाय दङ नै बाहाय बेबायदिनो माना होनाय थानानै नैबेनि मानखौ दिहुननांगौ बेबायदि जायो आरो बाहाय जोंना x प्लास 1/x नि माना 4 दङ अब्ला नैबे x स्क्वायर प्लास 1/x स्क्वायर नि मानखौ जोङो दिहुननांगौ अब्ला जोङो बेबायदि दिहुननांगौ जुदि जायोब्ला जोङो गिबियावनो गोसोआव ला जोंना नैबे सिनखौ जोङो जेब्लायबो नोजोर होनांगोन बेयो प्लास ना माइनास बेखौ जों नोजोर होनांगोन जोङो सर्टकाटै जोङो बोरै दिहुनो एबा गुसुङै जोङो बोरै दिहुनो आङो बेखौ नोंथांमोननो फोरोंनो नागिरदों गुसुङै दिहुननायनि मोनसे आदबखौ दा बाहाय जोङो सिनखौ नाय जेब्लायबो प्लास दङ बाहाय मोननैबो प्लास गोसोआव ला मोननैबो जुदि प्लास थायोब्ला जोंना मा होनांगौ माइनास होनांगौ आरो जुदि मोननैबो माइनास थायोब्ला जोंना मा होनांगौ प्लास होनांगौ जुदि मोनसेया प्लास मोनसेया माइनास थायोब्ला माइनास प्लास होनांगौ आरो मोनसेया माइनास मोनसेया प्लास थायोब्ला जोंना मा होनांगौ प्लास होनांगौ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बे फर्मुलाखौ बे जोंना सिना बोरै जायो बेखौ जोंनो नांगोन बेखौ जुदि गोसोआव गैयाबा जोङो कनफिउज जाबाय थागोन बेखायनो बेखौ गोसोआव ला प्लासजों प्लास थायोब्ला जोङो माइनास होनांगौ माइनासजों माइनास थायोब्ला प्लास होनांगौ प्लासजों माइनासजों थायोब्ला प्लास होनांगौ माइनासजों प्लासजों थाबाबो प्लास होनांगौ बेबायदि जागोन दाना जोङो बोरै दिहुनगोन नायनो बाहाय जोंना x प्लास 1/x नि माना बेसेबां दं 4 दङ जोङो 4 खौ जोङो लिरग्रोदो दाना बे गोजौआव मा दं बे स्क्वायरनि मान दिहुननांगौ नै स्क्वायर बेबो स्क्वायर दं बेबो स्क्वायर दङ बे एखेयानो थाखागोन बेयाव स्क्वायर थाबा बेबो स्क्वायर थानांगोन दाना बेबो स्क्वायर जायोबा जोंना मा खालाम जायखिया मोनसे स्क्वायर लिरबानो जाबाय 4 स्क्वायर ओमफ्राय जोंना मा दङ स्क्वायर बाथाय जोंना मा खालाम 2 खौ दानख'बानो जाबाय 2 खौ माइनास खालाम बेनि मानखौ जोङो स्क्वायर खालामदो ओमफ्राय बाहाय जोंना 2 दङ नालाय बे 2 खौ माइनास खालामदो होमबा बेनो जासिगोन एन्सारा
4 सानजाब 4 जोंना मा जागोन 16 जागोन दाना जोंना 2 खौ माइनास खालामफिनदो होमबा 16 निफ्राय नै दानख'योबा 14 होमबा 14 आनो जाहैबाय बिनि थार फिननाय ऑप्शन बी आनो जासिगोन बिनि थार फिननाया जोङो नैबे फर्मुलाजों जोङो बेबायदि दिहुननांगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आङो माइनासनिखौ होबावनो दाना बिदिनो बेवहाय q थायोब्ला मा जायो बेयाव q थायोब्ला मा जायो बेयाव 4 थायोबा मा जायो बेवहाय 5 थायोबा माबायदि जायो बेखौ गासिखौबो खालामनानै नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाल' दा नेक्स्ट कुइसनाव दङ बाहाय दङ जाहैबाय नै मावदों जुदि x माइनास 1/x इकुवेल 3 अब्ला x स्क्वायर माइनास 1/x स्क्वायर इकुवेल मा जागोन होननानै सोंदों दहायना प्लासमोन दानिया माइनास नै दाना बेहाय गेजेराव मा दङ माइनास दङ आङो दहायनो होखादों माइनास थायोबा जोंना मा खालामोनो प्लास खालामनांगौ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय होमबा जोंना बाहाय मा दङनो x माइनास 1/x नि माना 3 दङ ओंखायनो 3 खौ जोंना नैबे स्क्वायर थायोबा जोंहा स्क्वायर खालामनांगोन ओमफ्राय जोंना माइनास मोननैबो माइनास जायोब्ला माइनास जायोबा जोङो प्लास लिरनांगौ होमबा बाहाय जोङो प्लास खालामनांगोन ओमफ्राय जोंना 2 खौ जोङो प्लास खालामदेरबानो जाबाय होमबा 3 × 3 9 जाहैबाय 9 दाजाब 2 फिननाय जागोन जोंना 11 जाहैसिगोन एन्सारा होमबा एन्सारा 11 जायोबा जोंना थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव ऑप्शन डी आनो जासिगोन बिनि थार फिननाय दाना बे कुइसनाव दङ जाहैबाय नै बाहाय होनदों जुदि x प्लास 1/x इकुवेल 2 अब्ला x क्यूब प्लास 1/x क्यूब इकुवेल मा जागोन होननानै सोंदों थारमाने x प्लास 1/x नि माना 2 होनाय दङ अब्ला नैबे दहायना स्क्वायरमोन दाना नैबे क्यूब जाबाय होमबा जोङो माबोरै दिहुनगोन दाना बिनि एन्सारखौ दिहुननाया जाहैबाय जोंना मा खालामनांगोन जोङो फार्स्टआव जोंना नायनांगोन बे प्लास ना माइनास नायनांगोन मोननैबो जुदि प्लास जायोबा आं होनखादों माइनास जायो होननानै जों मा खालाम नैबे 2 खौ मा खालामनांगोन नैबे क्यूब थानाय लोगो लोगो क्यूब सानजाबनांगोन माने क्यूब खालामनांगोन आरो पावारा जोंना बे क्यूब जागोन ओमफ्राय जोंना बे मोननैबो प्लास बा मा खालामनांगोन माइनास खालामनांगोन ओमफ्राय जोंना मा खालाम नैबे जों 2 जों नैबे पावारजों जों सानजाबनांगोन नै सानजाबथाम मा जागोन 6 जागोन बे पावारजों नैबे मा जोंनो 2 जों मा खालामगोन सानजाबनांगोन होमबा सानजाबबा जोंना मा जागोन 6 जागोन होमबा बे 6 खौ जोङो माइनास खालामफिननांगोन होमबासो जोंनि एन्सारा जागोन दाना 2 मोनथाम सानजाबबा जोंना मा जायोना 2 × 2 × 2 8 जायो 8 जागोन दाना -6 होमबा जोंना 8 निफ्राय 6 दानख'योबा जोंना मा जागोन 2 जागोन एन्सारा मा जागोन ऑप्शन ए 2 आनो जागोन बिनि थार फिननाय होमबा नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ जोंना मा खालामनांगोन क्यूब थायोब्ला जोंना नैबेखौ क्यूब खालामनांगोन सिगाङाव थानाय अनजिमाखौ ओमफ्राय बेजों सानजाबनानै बेयो प्लास बा माइनास खालामनांगोन माइनास खालामबानो एन्सारा मोनगोन दाना नेक्स्ट कुइसनाव दं जाहैबाय बेहाय जुदि x माइनास 1/x इकुवेल 5 अब्ला x क्यूब माइनास 1/x क्यूब इकुवेल मा जागोन होननानै सोंदों थारमाने बेना माइनास आरो दहायना प्लासमोन दाना माइनास जालायबाय ओमफ्राय दाना नैबेहाय माना 5 दङ होमबा जोङो मा दिहुनगोन जोङो बे 5 खौ जोङो होगोन ओमफ्राय क्यूब बा जोङो बे क्यूब खालामगोन आरो मोननैबो जुदि माइनास जायोब्ला जोंना मा खालामनांगौनो प्लास खालामनांगौ जोंनो उल्था जायो आरो माइनास बा प्लास खालामनांगौ प्लास खालामगोन होमबा मा प्लास खालामगोन जोंना नैबे 5 जों नैबे 3 जों मा खालामगोन सानजाबगोन होमबा 5 × 3 जागोन 15 जासिगोन 15 होमबा 15 जायोब्ला जोङो 15 खौ बाहाय दाजाबदेरना होबानो जाबाय होमबा 5 बा मोनथाम सानजाबबा जोंना मा जागोन 5 सानजाबबा 25 25 सानजाबबा 125 जासिगोन बियो दाजाब 15 जासिगोन दाना मोननैजों प्लास खालामबा मा जागोन 100 जोंना मा जागोन 140 जासिगोन होमबा एन्सारा जागोन 140 होमबा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन जाहैबाय ऑप्शन बी आनो जासिगोन बिनि थार फिननाय दाना नैबे कुइसनाव दं जाहैबाय नेक्स्टआव जुदि x प्लास 1/x इकुवेल 3 अब्ला x टू द पावर 4 प्लास 1/x टू द पावर 4 इकुवेल मा जागोन होननानै सोंदों दाना नैबे मा होनो बेनि मानाथ' x प्लास 1/x नि माना 3 दङ दाना ओमफ्राय नैबे पावारा मा जालायबाय दाना 4 जालायबाय नै पावारा 4 जालायबाय दहायना 2 मोन मोनसेया 3 मोन दाना मा जाखो 4 जाबाय 4 जायोबा जोंना माबायदि खालामनांगोन जोंना नैबेखौ नायनांगोन बे 4 जायोबा 2 सानजाब 2 जोंना मा जायोमोन 4 जायो बेखायनो जोङो बेबायदि खालामनानै लाग्रोनांगोन बेखौ 2 सानजाब 2 4 बेबायदि खालामनानै लाग्रोनांगोन दाना बाहाय जोंना 3 होनांगोन 3 मोननैबो प्लास दङ प्लास थायोबा बाहाय मा सानजाबगोन बे स्क्वायर जागोन नैबे 2 खौ जों लाग्रोगोन 3 होनानै नैबे स्क्वायर मोनसे लाग्रोगोन 2 खौ लाग्रोगोन मोननैबो प्लास बा ओमफ्राय माइनास खालामगोन ओमफ्राय जोंना बेबायदि माइनास खालामना मा खालामगोन 2 माइनास खालामगोन जोङो होमबा मा जायो दाना नायनो 3 × 3 9 जागोन 9 निफ्राय 2 दानख'नांगोन जोंना 2 दानख'बा जोंना मा जागोन 7 जागोन 9 निफ्राय 2 दानख'बा 7 जाबाय
दाना 7 खौ जों मा खालामनांगोन नैबे लाबोनांगोन बेखौ स्क्वायर खालामबावनांगोन नैबे मोनसे स्क्वायर बे 2 नि स्क्वायर खालामबावनांगोन उनावहाय जोंना मा माइनास खालामदो जोंना 2 खौ माइनास खालामबावदो होमबानो एन्सारखौ जोङो मोनसिगोन बे 7 सानजाब 7 मा जागोन जोंना 7 सानजाब 7 49 निफ्राय मा दानख'दो 2 दानख'दो 49 निफ्राय 2 दानख'बा 47 जागोन होमबा एन्सारा 47 होमबा अपसन डि आनो जाहैबाय बिनि थार फिननाय दा नेक्स्ट क्वेश्चना दङ बाहाय दङ जाहैबाय नै जुदि x plus 1 by x equal 3 दङ ओमफ्राय x to the power 5 plus 1 by x to the power 5 equal मा जागोन होननानै सोंदों बाहाय जोंना बे x plus 1 by x नि माना जाहैबाय 3 दङ ओमफ्राय नैबे पावारा दहायना 2 नि 3 नि आरो 40 खौ आं खालामखांबाय दाना मा दं 5 दङ to the power 5 पावारा 5 जायोब्ला जोंना मा खालामनांगोन ना नैबे 5 नि डाइरेक्टलि एन्सार जोंना फर्मुला गैया बेखायनो बे 5 खौ जों मा खालाम मोनसेखौ 2 ला मोनसेखौ 3 ला 2 जों खेबसे 3 जों खेबसे खालामनांगोन आरो बेबायदि खालामनांगोनसो जों एन्सारखौ दिहुननांगोन होमबा जोङो फार्स्टआव जोंना 2 जों खालामोबा जोंना बे नैबे 3 आ 3 थाबाय ओमफ्राय बे प्लास बोरैबा जोंना मा जायोमोन माइनास जायो ओमफ्राय जोंना बे 2 खौ खालामोबा बे स्क्वायर जायो ओमफ्राय 2 दानख'नांगोन होमबा 2 3 7 9 दानख' 2 जागोन 7 जागोन बेखौ जोङो 1 नाम्बार होनानै लाथ'नो हायो समानथाय 1 होनानै दाना नेक्स्टआ दङ जाहैबाय जोंना बे 3 खौनो जोंना माजों खालामगोन 3 जों खालामगोन पावारखौ 3 लानानै खालामगोन आरो होमबा 3 लानानै जुदि खालामोबा जोंना मा फैयोमोन बेयाव 3 फैगोन बेथ' प्लासनि माइनास फैबाय ओमफ्राय जोंना मा खालामगौमोन बाहाय जोंना 3 जों 3 सानजाबबा जोंना 9 जागौमोन दाना 9 जायोबा जोंना मा खालामगोन 3 3 मोनथाम सानजाबबा 27 दानख' 9 जोंना मा जायोनो 18 जागोन होमबा 18 जाहैबाय बेखौ समानथाय 2 मान लाबानो जाबाय दाना जोङो मोनसेया जोंना मा मोनबाय 7 मोनबाय मोनसेया 18 मोनबाय जों दाना मा खालाम 7 जों जोङो 18 जों जोङो सानजाबनांगोन ओमफ्राय जोंना नैबे मा दङ बेखौ दानख'नो होनांगोन आरो बेहाय मा दङनो 3 दङ बेखायनो बाहाय 3 दानख'नो होनांगोन दाना जोङो सानजाबनानै दानख'बा मा जायो बेनि एन्सार जासिगोन 18 जों 7 जों जोङो सानजाबनायनो मा जायो दाना 7 सानजाबदाय जोंना मा जायोनो 56 जायो 6 होबाय बा थाबाय 7 सानजाबजों 7 जों जोंना 12 जाबाय 13 जाहैबाय 100 माने 136 जाहैबाय ओमफ्राय दानख' 3 जासिगोन होमबा मा जागोन जोंना बे 7 सानजाबसे 7 8 9 10 11 12 सोमोन बाहाय 2 बाव 2 जायो होमबा बाहायबो 2 जागोन होमबा 126 जागोन 126 निफ्राय जोंना 3 दानख'योबा 123 जासिगोन होमबा एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जासिगोन बेनि थार फिननाय नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बेबायदि फर्मुलाखौ नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ नायनानै नोट्सफोर खालामनानै गोसोआव लाबानो जाबाय फर्मुलाया माबायदि दानिया दं जाहैबाय बाहाय दङ नै 88 जों रानजानाय 4 सानजिमानि देरसिन अनजिमाया जाबाय होननानै सोंदों माने 88 जों रानफुंजानो हानाय 4 सानजिमानि देरसिन अनजिमाखौ सोंदों आरो बे कुइसना जाहैबाय दायो आङो भिडिअ खालामफुबाय थानाय समावनो सासे बिथाङा WhatsApp-आव हरदों बेखौ आङो WhatsApp-आव हरनायनि थाखाय आङो बेखौ खालामनो होनो नागिरदों बिथाङा बुंहरदों बिनि फिननायखौ एसे फोरमायना होनानै बेखायनो आङो फोरमायना होनो नागिरदों आङो भिडिअ खालामगासिनो दंखायोमोन नोंथाङा जेब्ला बेखौ हरदों अब्ला आङो भिडिअ खालामबाय थादोंमोन बे समावनो आङो WhatsApp-खौ नायनाय जादोंमोन बेयाव आङो नुनाय जाबाय दा आङो बेखौ खालामनो होनो नागिरदों दा जाहैबाय नै 88 जों रानजानाय 4 सानजिमानि देरसिन अनजिमाखौ सोंदों बे कुइसनाबो जोंना इम्परटेन्ट जागोन एग्जामफोरनि थाखाय दा ओरैबायदि आरो 88 जों रानजानाय होनदों नालाय 4 सानजिमानि दाना 4 सानजिमानि देरसिनथार अनजिमाया जोंना मा बिलाय जों बेखौ रोंग्रोनांगोन एबा बेखौ जोङो मिथिग्रोनांगोन बे जाहैबाय जोंना 4 सानजिमानि होननाय लोगो लोगो जोंना देरसिन अनजिमाया 9 मोनब्रै जागोन 9 मोनब्रै 9,999 बेनो जाहैबाय 4 सानजिमानि बयनिख्रुइ देरसिन अनजिमा होमबा जोङो बेखौ माजों राननांगोन 88 जों राननांगोन दा 88 जों रानफुंजागोन ना रानफुंजाया बेखौ जों नायनो दाना जोंना रानोबा मोनगोन 9 बेखौ जोङो 88 जों राननानै नायनो मा जायो बाहाय 88 जोङो फार्स्टआव जोङो बे 99 खौ रानग्रोनोसै 9 खौथ' हाया नालाय 99 लायोबा 88 सानजाबसे मा जागोन 88 जाहैसिगोन बियो दानख'बा जोंना मा फैगोन 9 फैबाय ओमफ्राय बे 1 बेबो 1 दाना जोंना बे 11 खौथ' हाया नालाय 119 खौ जोङो रानोबा मा मोनगोन 88 जों जोङो 1 जों सानजाबबा जोंना मा जाबावबाय बाहायबो 88 जाहैबावबाय जोंना 9 फैबाय जोंना बे 1 फैगोन दाना 11 खौ जोङो 8 जों दानख'योबा जोंना मा फैगोन 3 फैगोन जोंना 319 खौ जोङो डाइरेक्ट 88 जों सानजाबबा जोंना मा मोनोनो जोङो माजों सानजाबनांगोन 3 जों जोङो सानजाबनांगोन 3 जों सानजाबबा जोंना मा जागोन 3 सानजाब 8 3 सानजाब 8 जोंना 24 4 होगोन 2 थाबाय 3 सानजाब 24 25 26
26 जाहैबाय होमबा दानख'दो दाना 9 निफ्राय जोंना 4 थाङोबा 5 थाहैबाय दाना 11 निफ्राय 9 थाङोबा 5 थाहैबाय होमबा आद्राया 55 जाबाय दाना आद्राया 55 जाबाय बे 55 रानजाला बे 55 रानजाला होमबा 9,999 आ जोंना 88 जों टटेलि रानफुंजाया एबा कमप्लिटलि जोङो रानफुंजाया होमबा जों मा खालामगोन नैबे 9,999 खौ जोङो मा खालामगोन नैबे 55 खौ माइनास खालामनानै मा मोनो बेनो जाहैगोन मोनब्रै सानजिमानि देरसिन अनजिमा जाय 88 जों रानजायो होमबा जोङो दानख'योबा जोंना मा मोनगोन दा आङो दानख'नो नायनो 999 बेखौ 55 जों दानख'नो नायनो जोङो दानख'योबा मा जायो 4 बेयावबो 4 फैगोन 9 मा जागोन 9 9 4 4 होमबा मा जागोन 9,944 9,944 आनो जागोन बिनि फिननाया मा अपसन ए आनो जागोन बिनि थार फिननाय आङो सानबाय नोंथाङा बुजिबाय जानो हागौ जोङो माबायदि खालामनांगोन होननानै बुङोब्ला जोङो फार्स्टआव जोङो मा लाग्रोनांगोन 4 सानजिमानि देरसिन अनजिमाखौ जोङो लाग्रोदो दाना बे लाग्रोनानै जोंना मा खालामदो नैबे जा जों रानजानाय होननानै सोंदोंना 88 जों बे 88 जों जोङो राननानै नायदो राननानै नायनानै जोंना मा आद्रा थाखो 55 आद्रा थाबाय होमबा बे 9,999 जोंना 88 जों रानजाया बेखायनो बिनि एसे फिसासिनखौ जों लानांगोन एसे फिसासिनखौ जों माबोरै मोनगोन बिनिफ्राय जोङो नैबे आद्राखौ दानख'नानै जा थायोना 9,944 बेनो जाहैगोन एन्सारा बेनो जोंना 88 जों रानजानाय एन्सार जाहैगोन जोङो नोंथांमोना राननानै नायनो हागोन 9,944 आ 88 जों रानजानो रानजाया बे रानजागोन बे रानजानायखायनो जागोन जोंना एन्सारा 9,944 दानिया दङ बाहाय सोंदों नै 1 आरो 100 नि गेजेराव बेसेबां रोदा अनजिमा एबा प्राइम नाम्बार दङ होननानै सोंदों बे कुइसनखौबो सासे बिथाङानो हरदों WhatsApp-आव हरदों बिथाङानो मोननै कुइसन हरदों बियो दहाय सिगांनि कुइसन आरो दा कुइसन बेखौ WhatsApp-आव हरनाय जादों आङो बेखौबो फोरमायनो होनो नागिरदों दा बाहाय नोंथाङा मोजाङै नायबानो जाबाय आरो गुबुनफोराबो बुजियाबा नायनानै लाबानो जाबाय रोदा अनजिमा होननानै बुंदों एबा प्राइम नाम्बार होननानै बुंदों रोदा अनजिमाया जोंना 1 आरो 100 नि गेजेराव बेसेबां दङ बेखौ नोंथांमोना गोसोआवबो लानो हागोन दा रोदा अनजिमा होनोब्ला जोंना माखौ बुजियो जोङो बेखौ नांग्रोगोन रोदा अनजिमा होननाय लोगो लोगो जोंना मा जागोन जाय अनजिमाखौ 1 आरो गावजोंल' राननो हायो बेनो जाहैगोन रोदा अनजिमा एबा जाय अनजिमानि सानजागिरिया 1 आरो गावल' थानाय बेनो जाहैगोन रोदा अनजिमा एग्जाम्पल हिसाबै नाय 2 आ मोनसे रोदा अनजिमा मानोना 2 नि सानजागिरिया मा दङ 1 सानजाब 2 2 आरो बिनिफ्राय गैला बेनो जाहैगोन बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमाबो 3 आबो जाहैबाय 1 सानजाब 3 बेनिफ्राय आरो गैला आरो जोङो बेखौ रानोबा 1 जों आरो 3 जोंल' राननो हाखागोन एग्जाम्पल जाहैबाय 4 खौ नाय 4 1 सानजाब 4 4 2 सानजाब 2 4 2 सानजाब 2 4 माने 4 खौ जोङो मा खालामनो हायो 2 जोंबो राननो हायो 4 खौ दाना 5 याबो जाहैबाय जोंना 5 नियाबो 1 सानजाब 5 ओमफ्राय गैला माने 5 खौ जोङो 1 जों रानजायो आरो 5 जों रानजायो एग्जाम्पल जाबाय 9 आ रोदा नङा मानो रोदा नङा होमबा बेखौ जोङो माजों राननो हायो 3 जों रानजायो 3 सानजाब 3 9 जायो बेखायनो बेबो रोदा नङा जोंना रोदा जानांगौबा 1 जों गावजोंल' रानजानाय जानांगोन होमबा 100 निफ्राय 100 नि गेजेराव थानाय रोदा अनजिमाफ्रा बिसोरनो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय मा दङ नट खालामनानै मोजां गोसोआव ला आङो सिगांनि भिडिअआवबो गोबां बानायखांखाबाय नोंथाङा नायाखै जानो हागौ नायबानो जाबाय आरो दाबो नायनो हासिगोन नै बाहाय दं 2 3 आं साननो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 गासै 1 निफ्राय 100 नि गेजेराव 25 जोंना मा दङ रोदा अनजिमा दङ नोंथाङा बुजिबाय जानो हागौ जोंना रोदा अनजिमा होनोब्ला बेखौ बुङो दाना मोनसेखौ मा होनगोन बे 4 6 9 12 बेफोरखौ मा होनगोन बा जथाय अनजिमा होननानै बुङो बेखौ जथाय अनजिमा होननानै बुङो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ओमफ्राय जोंना बिसोर जाहैबाय जथाय अनजिमा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि जादों आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन मेथ्स आयदानि सायावनो नेक्स्टआव माबे लेसननि सायाव लाबोनांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आसाम पुलिसनि थाखाय गोजोनथोंसै थेंक इउ